खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। निसिमा बियाब बाथौ गौथुमा गं 80 गामिनि बाथौ सिबियारिफोरखौ लानानै बोसोर गोदान बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै आरज गाबनाय हाबाफारि बानजायदों। चिरां आमटेका हाथाइनि सानजा फारसे थानाय आमलायगुरि गामियाव निसिमा बाथौ गौथुमनि थानसालियाव बोसोर गोदाननि आरज गाबनाय हाबाफारि बानजायदों निसिमा बाथौ गौथुमा। बे आरज गाबनायाव निसिमा बियाबनि सिङाव थानाय गासै गं 80 गामिनि रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लादों। आरज गाबनाय हाबाफारि आरो 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मनुलाल बसुमतारिया बेखेवनानै मेहेरगोनाङै जाफुंहोयो। आरज गाबनायजों लोगोसे 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिबो लाफादों होनना फोरमायदों निसिमा बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि फरेस्ट बसुमतारिया। निसिमा बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि फरेस्ट बसुमतारिया बुंथिनाय बायदिब्ला बे बोसोराव गावजों गाव अनलायनानै आरो गोरोबलायनानै थानो हानाय आरो बयबो सुख सान्थि जिउ दैदेनलांनो हानायनि थाखाय बोसोर गोदानजों लोब्बा लाखिनानै आरज गाबनाय हाबाफारि बानजायदों होनना फोरमायदों। बाथौ गौथुम होननानै बुङोब्ला जों 1991 मायथाइयाव गायसनजानाय दुलाराय बाथौ गौथुमा। दा बे गौथुम हिसाबै जों गोबां जोंनि बाथौ धोरोमारिफोरनिनो हाबाफारि मावगासिनो दङ। जोंनि गोदोनिफ्रायनो जि ट्रेडिशनेल जोंहा माखासे थाखानाय दोरोङारि दङ बेफोरखौ जों मावबोगासिनो दङ। जाहाथे भबिष्यतआव इयुन जोलैया बे जोंनि जेनाखि बाथौनिनो आसार खान्थि नियम निथि बेफोरखौ जेब्लाबो मानिनायनि गेजेरजों सोलिलाङो बेखौनो जोङो लाबोगासिनो दङ, इयुनावबो लागोन। दिनैहाय निसिमा बियाब गौथुमा जेरै बाथौ आर'ज खालामदों, बे आर'ज खालामनायाव आं फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। लैहोर लैहोर फैनानै 80था गामिनि मानसिफ्रा गासै सिबियारिफ्रा बाव फैनानै बाहागो लाफैदों। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव। आरो बिथांमोना हाबाफारि लाबावदों मोनसे बे आर'ज जोबनाय लोगो लोगोनो दिनैहाय 35थि जेनाखि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ बिथांमोना लाफादों। बैसागुआ जोंनि बाथौआरिफोरनि मोनसे एंगारहायै फालिनां फोरबो आरो रंजाथाइ फोरबो। बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थादों आरो इयुनावबो फालिलांबाय थागोन। बे बैसागुआनो लाबोगोन जोंनि गेजेराव रंजानायनि गेजेरजों खौसेथि आरो बयनिबो गेजेराव अनज्लायनाय। बेखौनो जों जेब्लाबो लुगैयो आरो अनज्लायनाय आरो खौसेथिया जेब्लाबो जोंनि गेजेराव थाबाय थानांगोन। बेनो जोंनि बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोर। आरो बे गुबै मोन्थोरा जोंना माबि गोथार, बाथौनि गुबै मोन्थोरा बे गोथार गोसोखौ लानानैनो जोङो जे खुलुमो सिबियो आरो रंजायो, बेनो जोंनि गुबै मोन्थोर। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बड'लेण्ड रायजोनि लोगोसे गासै बुहुमनिनो जों सुबुं माहारिफोरनिसिम गोदान बोसोरनि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा जोङो नैबे जोंनि निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव जों दिनैहाय गोदान बोसोरजों बांला गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि नैबे बाथौ थानसालियाव जोंनि निसिमा बियाब बाथौ गौथुमनि सिङाव 80थासो बाथौ सिबियारि गामि दङ। जों दिनै गासैखौबो लेंहरनानै बावहाय जों आर'ज खालामदों। दा बे आर'जनि उद्देশ্যआनो जाहैबाय जे जोङो जोंनि गेजेराव जाहाथे खौसेथि अनलायनाय बेखौ जोङो लाखिनो हायो। खालि जोङो बर' माहारिल' नङा, नैबे बड'लेण्ड ओनसोलनि नङा, जाहाथे मुलुगनि गेजेरावनो जोङो सुख सान्थियै गोजोनै जों जौगालांनो हायो, थांनानै थानो हायो। बे उद्देশ্যखौबो जों लादों। बेनि गेजेरजों जोङो दिनैहाय आर'जनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा निसिमा बियाब दुलाराय बाथौनि गौथुमनि सिङाव थानाय गासै बाथौ सिबियारि आरो बर' माहारिफोरखौ लानानै जोङो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै बैसागु फोरबो फालिनायबो जोङो लादों। दा बेवहाय जोंहा बयबो लोब लोबै बाहागो लाफैदों आरो इयुनावबो जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो।
कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रआ मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार, फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।